Lamakau नुदों जों oh nih lama ya nih lama गारि ओंखारदों खोमालै ओरैजाय नायदो लोगोफोर हा मोजां भिउ पइन्टलै बियो ना बिराद बरिया भिउ पइन्टआ दै बायदिसो नोङोना दैयानो नांदो बे दै खोमा बे सागर है सागर नङालै जोमैसो बेखौ जोमैसो हा जोमैसोलै बे जोमै ओइनै ओरैजाय बे जोमै खुगासिनो दङ जोमै खुवा खुगासिनो दङ ओइ मोख्राया अरलायलायदोलै अरलायलायदों सान्दुङा माबाखाय औ दै बाज्रुमनाय ना बियो ओइ औ दै बाज्रुमनाय ब्रा बियो आं ओरै गारि फैनायखौ खोन्थानोलै र' ओरै लामाखौ गाहायाव गारि ओंखारख्लायगोन ना दा इ टार्निंआव नायबाय थादो ओरैफ्राय ओंखारबोगोन गारिया माया ओइ नै गारिया ओंखारलांबाय हनै ओरैबो ओंखारलांगासिनो दं नायदो हनै लासैसो थांखायो एसेबो जर सालायनो हाया बेयाव हनै नायदो थांबाय दावखोलांबाय लोगोफोर दावखोलांबाय ओइथ' थांसै थ' जाबायलै बेखायनोथ' टिभि नेटवार्कबो दङ हनै माया कारेन्ट थाराव गाखोबावदों हनै मोख्राया होलांबाय बेग बायदिसिना लानानै थांजागोनलै बेखायनो लाना फैखादों आङो हनै खाथियाव बिराद दङ नै ओइ गुन्दा माल खाइकिने पुरा बयसा मुख तुला लइसे औ नैबे माबा बिदिबो होयो बाबु आजा ओइ हाला मत कर बिसोरनो होयोब्रा बिस्कुट बायदिसिना होयो बेखायनो थायोना बिसोरो नोंसोरलाय मा लाबावनोब्रा सफारि दंफांमोन जाजोब्बाय बे फिथाइखौ जाजोबखायो बिसोर अबाव दोङो फिथाइयानो थायनो रोंला गोरलैबो दं नै बै राजाया ओइ थाहैबाय गसंनानै नै गाखोदों हनै हमख'नो हाया गाखोदों नायलाय वा बिसिनो गेलेग्रासो होदोंना बे कारेन्ट थारसो बे टिभि माबानि नेटवार्कनि ओंखायनोथ' कत यार बांदरी पाबो यार नहीं ठीक हो नहीं पाबो पारे खुया हाथाया जा गिदिरखा डेन्जारसोलै बिसोरो डेन्जारथार होनदां हनै अरलायलायखोसो ना माखो बिसोरलाय ना खुदुंलायदों बे बुन्दा गरला बरनाया दोनलायलायदों फाग्लासो